गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ आङो जासिहरबाय। दायो आङो दादानि प्रडाक्शनाव जे सिखिरि सिख्ला फिल्म प्रडाक्शन बेवहाय आङो फार्स्ट टाइम रल खालामनो मोनदों, माने एलबाम गानो मोनदों आरो जोबोर गोजोननाय मोनदों। गानाबो जोबोर मोजां, माने टिउनिंनिफ्राय लानानै लिरिक्स एन्ड अल गासिबो मोजाङानो मिलौदो गारांजों दादा तरुन ओमफ्राय आब' पुर्निमा मोनहा खनदों। एन्ड बेयाव गानानै आङो बिराद गोजोननाय मोनदों। दायो आसा खालामो नोंथांमोना दा जोङो खालामखांनायनि उनाव नोंथांमोना जोंखौ सापर्ट खालामगोन होननानै। मिउजिकआथ' टाइटेला जागोन गोसो आंनि। मिउजिकनि लिरिक्स आरो टिउनाथ' आंनिनो जाहैबाय। बेयो आंनि बाथि लिरिक्स आरो टिउन। मेथाइखौ रोजाबदों तरुन ओमफ्राय पुर्निमा। देंखोनि माबाया जाहैबाय मिउजिकखौ होदों मिउजिक डिरेक्टरा सोरांसा बसुमतारी। सिगाङाव जेरखम नायनानै नोंथांमोना रायजोफ्रा बोजबदों बेबायदिनो बोजबदो। बयनिसिमबो खावलायनाय थाबाय गुरैयै। माब्लासिमाव रिलिजआथ' नेक्स्ट उइकआवनो होनाय जागोन। ओमफ्राय फावखुंग्रियाव दं जाहैबाय जोंहा दानि मुंदांखा मनालिसा बयबो मिथिखायो। ओमफ्राय फावखुंगुराव दं जाहैबाय नै फंबाय माबा सानि। बेनोसै। बबे लकेसनाव लानाय जादों? लकेसना बङाइगाव लादों माखासे, ओमफ्राय गौराङाव लादों माखासे, ओमफ्राय नैबे बाथौ मन्दिराव, ओमफ्राय दा मोननैसो ओमफ्राय खाथि खाला लानाय जायगा लाबावगोन आरो। ओमफ्रायो माबानि प्रडाक्शननि नामाथ' जाहैबाय सिखिरि सिख्ला फिल्म प्रडाक्शन। सिगाङाव जेरखम अनसायदों बेबायदिनो अनसायदो रायजो राजाफोर दे। आं दा आंनिनो फावखुंग्रि मनालिसाखौ बुंनो थाखाय एसे गुरैयै खावलायनाय जाबाय आरो। अननानै बुंदो। रायजो राजा गासिबो अनसायगोन। आंबो आदानियाव एबार फार्स्ट टाइम गादों। आदानि प्रडाक्शनाव रायजो राजाफोरा अनसायगोन होननानै मिजिंथियो। बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सेरफांगुरि बाजाज श'रुमा फुजा 2024 धामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा सेप्तेम्बरनिफ्राय 30 अक्ट'बर फुजा 2024 धामाका अफारनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय फुजा धामाका अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लाबोनाय अफारफ्रानो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि प्रेसार कुकार, फ्रि हेलमेट, एक्सचेन्जनि एभेलेबल, लोगोसे केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपनबो हरनाय जागोन। बे लटारि कुपनाव जाखाङोब्ला वाशिं मेसिन, रेफ्रिजारेटर, एन्ड्रइड टिभि, स्मार्ट वाच आरो एन्ड्रइड फन बेफोर मोनबा प्राइजफोरखौ मोननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6038171919 9101598021 आरो 9101547892 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।